हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जे बेसेन बयखौबो आरोबाव फिन बरायना लाबाय। आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। नोंगौ थारैनो नङा होमबा लोगोफोर, जोंहा बिटिआर सुक्ति नङा होमबा, बे बिटिआर सुक्तियावहाय जोंहा इउपिपिएल सरकार बा बिटिआर सरकार बे बिथांमोना बिनि लिडारफ्रा जोंहा बिटिआरआव सान्थि फैबाय होननानै बुंगासिनो नङा होमबा लोगोफोर। ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जोङो बेबायदि बुंनायखौ गोबांथार नुबोबाय दिनैसिमाव। आजिले दिनै सारि बोसोरानो जाबाय नङा होमबा लोगोफोर। दा बेवहाय जोंहा बिटिआर सरकार इउपिपिएलनि माखासे लिडारफोर जोंहा बिटिआरआव सान्थि जाबाय, सान्थि फैबाय होनगासिनो नङा होमबा लोगोफोर। दा दिनैहाय सान्थि फैबायब्ला दिनैहाय नैबे भिडिअफोरा मा नङा होमबा लोगोफोर, नैबे भिडिअ होनायफोरा मा नङा होमबा लोगोफोर। नैबे भिडिअखौ नायब्लानो बुजिगोन बिटिआरनि सान्थि सुबिदा नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा सान्थि फैब्लाबो दिनैहाय मानोथो बेबायदि गावजों गाव दाङाबाजि नङा होमबा लोगोफोर। दिनैहाय गासिबो हा हुनि माखासे गोबांथार एना एनि बेफोरखौ लानानै दिनैहाय दाबो जोंहा बिटिआरआव जोङो सान्थि जानायखौ नुनो मोनाखै नङा होमबा लोगोफोर। जोंहा दा बिटिआर सरकार बा इउपिपिएलनि गोबांथार लिडारफोर जोंहा बिटिआरआव सान्थि फैबाय होनो नङा होमबा लोगोफोर। दा दिनैहाय सान्थि फैयोब्ला नैबे भिडिअफोरा मा नङा होमबा लोगोफोर। नैबे भिडिअखौ नायब्ला बुजिगोन बिटिआरआव सान्थि दंना गैमारा बा सान्थि फैमारदोंना फैमाराखै। दा नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। एरियाजों खोथा गैया, एरियाजों खोथा गैया। माने एरिया गैयाब्ला एरिया गैयाबा खामानि मावनो खामानि मावनानै माने बेलेग बिलाय माने एरिया नङा बियो बाय हादाके बन्द खालामना बियो ओरै हाब हादानानै जायगा मायासो हावा बलिं दायासो कियो दाना बागाव हायावसो जावदों बस्तु আমার সিয়ারা পয়সা কিন্তু যাবার দি যাবা লাগবে এতে এটা বস্তু তো জমা না বাবা বসাই রাখি সিয়ারা পয়সা নিতে কথা বয়া আছে गाड़ी सिनि गाड़ी मा खालामदों गाड़ी होनदों जे सिनि गाड़ीखौ मा खालामदों আপনার গাড়ি তো আমি কিবা করছি নাকি এতিয়া হিদিনা কই কি করছে ভিডিও সামনে কি কর্মী কালা কই দিবেতে গোলা শুন না दा नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय नङा होमबा लोगोफोर। दिनैहाय बिटिआरआवहाय सान्थि होननानै जोंहा बुंगासिनो इउपिपिएलनि माखासे लिडारफ्रा बा बिटिआर सरकारनि माखासे लिडारफ्रा। दा दिनैहाय नैबे भिडिअखौ नायबानो बुजियो नङा होमबा लोगोफोर। दा नायखांबाय नोंथांमोनाबो दिनैहाय बिटिआरआव हा हुनि जेंना बेफोरो गासिबो थिग जाजोब्बाय, सान्थि जाजोब्बाय आरो हा हुनि मोनथाय गासिबो मोनजोब्बाय बेफोरबायदि खोथा बुंगासिनो नङा होमबा लोगोफोर। दिनैहाय सोरजों दावराव जादों नोंथांमोनाबो बुजिखाबाय नङा होमबा लोगोफोर। जोंहा दा दिनैहाय बे दावरावआ हानि दावराव जाहैबाय जोंहा माखासे दारि गोलावफोर नङा होमबा लोगोफोर। जों बिसोरखौसो नुनो मोन्दों आरो जोंनि जाथि बर' जाथि नङा होमबा। दा भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर लोगोफोर। दा बेनो नामा जोंनि बे इउपिपिएल सरकार बा बिटिआर सरकारनि सान्थि जाबाय होननाया। दा जोङो बेखौ गनायनानै लानो हाया रायजो राजा नोंथांमोन। दा जोंहा बेनिखायनो जोंनि बे दानि बिटिआर सरकार इउपिपिएल हान्जाखौ जोङो नागारनानै जोंहा माखासे जोंनि जाथिनि मावनो हानाय जाथिखौ सुफुंग्रा जोङो बेबायदि पार्टिनिसो जोङो एबार 2025आव बिटिसि इलेक्सनाव जोङो भटखौ नायना होनांगोन लोगोफोर। दा भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। बाय बाय।